मोजां मोनलायनाय माबानायाव फिजिकल रिलेशनशिपखौ बहुत दानि जुगाव बांसिनखौ नुनो मोनबाय। नाथाय बे फिजिकल रिलेशनशिपआव थानाय समावनो गोबां मानसिया फिजिकल रिलेशननि उनाव जे प्रेगनेन्सि जायो बेखौ हेलो खुलुमबाय लोगोफोर। ओमफ्राय दा बावैसो सिगांनिफ्रायनो सोलिबाय थानाय जोंनि बर' सिख्लाफोरनि जाय भाइरेल जानायखौ नुबोदों बेयाव जोंनि बर'नि एक्स एनडिपि बिथांमोना जोबोर मोजां खामानि मावदों। जाय खामानिखौ जों माने नर्माल साफा सानै मानसिया खामानिखौ मावनो हाया। जुदि जों साफा सानै मोजां मानसिया सोरबा मावोब्लाबो बेयाव गोबां दायफोर बायदि जायो। दा बेनि थाखायनो जोंनि एक्स एनडिपि बिथांमोना गोदोनिफ्रायनो आवगायावबो हारिखौ गावनि हारिखौ मोजांनि थाखाय हाग्रायाव थानानैबो रैखाथि होबोदों आरो दा दिनै नर्माल पिस सिचुएशननि गेजेरजोंनो जाय जोंनि समाजाव गाज्रि जानाय बेफोरखौ होबथादों। बेनि थाखाय गोबां गोबां साबायखर थाबाय जोंनि एक्स एनडिपिनि आदामोन फंबायमोननिसिम। आरो आं बुंनो सानो दिनै जोङो लाइफआव नांनाय बुस्थुखौ हरखाबै मोननो लुबैयोब्ला माखासे गाज्रि खामानिखौ मावनांगौ जायो। आरो बे गाज्रि खामानि मावनायाव गोबां मानसिनि हेल्प मोनो अब्लासो बै मानसिया गाज्रि खामानिखौ मावनो हायो। दिनै नों बेयाव नुदों बे 16-17 बोसोरनि गथ'फोरा जुदि सिनायाबो गारा माने गुबुन जायगायाव थांनानै गुबुन हौवाजों जाय हौवाजों जेबो सिनायथि गैया जेबो गैया बेजों थांनानै देहानि रिलेशन लाखिहैनांगौआ बेसेबां साननो गोनां खोथा। दा बेयावबो बै लांग्रा आरो बायग्रा मानसिजों आरो जाय हिन्जावखौ लांग्रा बेफोरजों सिनायथि गैलायलायाब्ला बे हिन्जावाबो बेहाय थांनो जेबो गोहो गैया। आरो आं बेयावबो बुङो जाय हौवा बा दालाल थायाथों मानो जाय हिन्जावफोरखौ लांलाय लाबोलाय खालामग्रायानो गैयाथों मानो हिन्जावा जुदि एग्रि जायाबा रावबो दालालाबो बे हिन्जावखौ लांनानै बै मानसिनो बा सोरनोबा फानहैनो हाया। दा बेयाव साननो गोनां बाथ्रा जोंनि बिनानावमोन जाय देरफुनायफोर बिसोरसो साननो गोनांगौ। नंखाय फैसानि थाखाय जों गावनि माने लाइफखौ बरबाद खालामनो नाङा। जों दा नोंसोरखौ ससियेल मिडियायाव नुबाय। बे ससियेल मिडियानिफ्राय थैजासे नों बुरिनानैबाबो इयुन समाव माने जाहाथे नोंनि बे गाज्रि इमेजआ थाबाय थागोन बेफोरखौ साननानै नोंसोरबो जिउआव खामानिखौ मावनांगौ। मोजां खामानि मावनायाव बेयाव जेबो गिनांगौ खोथा गैया। नाथाय गाज्रि गाज्रि मावनोब्ला थैजासे नोंनि फिसा फिसौनिफ्राय लानानै जाथि बाहागिनि फारसे गोबां बदनाम जाहैयो। दा बेफोरखौ साननांगौ। जोंनि जाथियाव एथ' गोरों गोरों गथ' स्टुडेन्टफोर दङ। दिनै बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावालासेनो माबा मोनसे सोलोंथाइनि बिसयै बा स्किल डेभेलपमेन्टनि सोमोन्दैयै ग्रुपै जयै मोनसे आइडिया दिहुननानै मोनसे इनस्टिट्युटफोर खुलिनो हायो आरो बेयाव माखासे गथ'फोरखौ थुलुंगा होनो हायो फोरोंनो हायो। आरो दा आं सानो जोंनि क'क्राझारफोर बायदियाव जोंनि गोबां इंलिश मिडियामफोर फरायनाय दङ। मोजां मोजां स्टुडेन्टफोर दङ जेराव माने जों मोनसे कचिं सेन्टारफोर बायदि खुलिनानै गोबां फैसा आरजिनोबो हायो। जायफोरा रोंगौथि दङ क्वालिटि गोनां इडुकेसन दङ बिसोरो। नाथाय जोंनि क'क्राझार बायदियाव रावबो गैया एथ'ग्राम माने बिदि गिदिर गिदिर कचिं सेन्टार गैया। जेब्ला आं अटिगायाव 2014निफ्राय 17सिम थादोंमोन अब्ला जों इंलिश स्पकेन क्लास लानो थाङोमोन आरो अटिगायानि टाउनाव। बै टिचारखौ जों लोगो मोन्दोंमोन। अब्ला बै टिचारा फार्स्ट जेब्ला फोरोंजेनदोंमोन अब्ला बेनाव 2 स्टुडेन्टल' दंमोन। ओमफ्राय दा फोरोङै जेब्ला जों थांदोंमोन अब्ला बेनाव खमसे खमब्लाबो 2निफ्राय 3,000 जननि बारा माने स्टुडेन्टफोर दंमोन। जेराव 8 शिफ्ट गाहाम माने 8था बेच माने बेनाव माने फोरोंनांगौ टाइमानो थोआमोन। माने जाय समाव बेहा हारसिङै बे टिउसन सेन्टारखौ खुलिदोंमोन बेनि उनाव फैयै फैयै दिनै दा 20निफ्राय 25 जन बे फोरोंगिरिखौ थिसननांगौ जादों। दा बेफोरबायदि आइडियाखौ लानानै बेल' नङा बेनिफ्रायबो गुबुन गुबुन दानि जुगाव टेक्न'लजियाव नोंसोर गोदान मुगानि जाय सोलोंथाइखौ मोनबोदों नोंसोर गोबां खामानिखौ मावनो हायो। जायफोरा इफर्ट गोनां फैसा थाखा गोनां बिमा बिफाफोर बिसोर आइडियाखौ होनानै मावनानै मोनसे नङा मोनसे खालामनानै फैसा आरजिनो हायो। नाथाय जों दा दिनै ससियेल मिडियायाव मालायनि लाक्जारि स्टाइल
गाननाय जोमनायखौ नुनानै गावबो बेबायदि बै गोजौ थाखोनि मानसिनि न'जों कम्पेयार खालामनानै बेबायदि गाज्रि आखुखौ मावनो सानोब्ला बे जोंनि जाथिनि थाखायनो मोनसे बहुत लाजिनांथाव खामानि होननानै आं सानो आरो दिनै जोंनि बे मोजां मोनलायनाय हाबा लालायनाय माबानायफ्रा माने जोंनाव ड्रामा बायदिसो जानानै फैदों दा गारलाय लालाय बेफोरबायदि जादोंना माखासे बिदियावबो जोंनि मोजां मोनलायनाय माबानायाव फिजिकेल रिलेशनशिपखौ बहुत दानि जुगाव बांसिनखौ नुनो मोनबाय नाथाय बे फिजिकेल रिलेशनशिपआव थानाय समावनो गोबां मानसिया फिजिकेल रिलेशननि उनाव जे प्रेगनेन्सि जायो बेखौ होबथानो थाखाय मुलिफोर माबाफोर गोबां प्रिकसन लानानै जायो दा उन समाव जुदि बेफोरबायदि मुलि जानानै नोंनि बे गथ' थानायनि माने जाय देहायाव थायो बियो जोबलाङोब्ला बेबायदि मुलि जायै जायै इफेक्ट जायोबा उनाव हाबानि उनाव गथ' मोनै माबा मोनै बेबायदि जायो दिनै जों नुनो मोनो बर'नि गेजेरावबो गोबां मानसिफ्रा हाबा जाखांनायनि उनाव फिसा गैजायै माबा गैजायै जायो दा बेफोरनि माखासे सेक्सुवेल रिलेशनाव थानाय समाव मेडिसिन इउज खालामनाय दानि गोग्गो नङै आहारफोर जानाय जेरै मैगं थाइगंफोर बेनि सायावबो जाहैबाय दा बेनिखायनो गोबां इश्युसफोर थायो अब्लाबो आं दिनै बे भिडिअखौ एसे माबा लानानैनो बेयाव खोन्थानाय जाहैबाय दा जोङो माने स्किलखौसो बांसिन सोलोंनानै लानो नाजानांगौ आरो माबोरैहाय मोजां खामानिजों जों फैसाखौ आरजिनो हागोन गुबुन जायगायाव जेरै डेभेलपमेन्ट जादों जोंनि जायगायावबो डेभेलपमेन्ट जागोन दा जाय डेभेलपमेन्ट स्टेटफ्राव टाउनफ्राव दङ बे टाउनफोरनि जायफोरा बेनिफिशियेल टेकनिक दं बेफोरखौ जोंनि जायगायाव एडभान्स नोंसोरनो खालामनोसो नाजानांगौ दा दिनैनि भिडिअआव एसेनोसै आं बांद्रायखौ बुंनो सानाखै बयबो मिथिजोबगौ आजिखालि नाथाय खालामनायासो गोजाननि खोथा मोनथिबाबो खालामनो गोसो जाया रावबो खालामगोरबासो मोनथियो ओंखायनो रावखौबो एथ'ग्राम बुंनांगौबो गोनांथि गैया मोनथिखाबाय जानांगौ नोंथांमोना बयबो जोंनि सेंग्रा सिख्ला बयबो दा दिनैनि भिडिअआव माबायदि मोजां मोनदोंब्ला भिडिअआव शेयार खालामबानो जाबाय आरो जाहाथे लोगोसे फार्स्ट टाइम आंनि चेनेलखौ नायदोंबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय अके खुलुमबाय